बिबारि बिहामजोखौ बेसेबा गोसोखांदोंहाय दिनै फन हरनांगोन र'। गोसोखाङो आंहा गुबुनफोरनि बायदि नङा आंनि बिहामजोआ। आंथ' बिहामजोखौ बिहामजो बायदि सानना लाया गावगायनि फिसाजो बायदिसो सानना लायो। खैदिनसो थाबावगोनबा? दे जै दिनानो थाया मानो थाथोंसै दे। बेसेरा अन्थाव बाथावनो बिफाङाबो हारसिं जायोना। हाबा खालामनोबो बैसो जाथ'वाखैमोन गथ'आ। थेवब्लाबो दा हारसिंखाय फैगौ बोसोराव हाबा खालामना होसिगोननो। आयै आङो दिनै बिबारि लाहानि न'आव थांनो नागिरदों र'। दे थाङाबा थां। खबर लाहैथां बिहामजोखौ आरो हाथाय खालामना दोनबोबानो जाबाय। आयै थु नङाबा नोंबो थांनि। मा बिहामजोखौ गोसोखाङाखै नामा? खांलाया थायो आबा बेसेबा गोसोखांदों आंहा बिहामजोखौ। आंना बिहामजोआ गुबुनफोर बायदि नङाना बेसेबा गियान गोनां। गोसोखांसोदों बेसेबा। आं फन हरगोन र'। आं दिनै थांथ'ला दे आबा नों थांग्रो। दे होमबालाय आङो थांनि र' आयै। र' दानो थांथ'नाङा ओंखाम जाना थां आबा। ओंखाम जालायला खोमा आयै। मानो जाया बेलाय र' ओंखाम संहैनि आङो दसेनो जाहैगोन। दे अब्लालाय। दिनै आबा बिहामजोखौ खेबसे फन लागायनाय आङो रायज्लायनि। आंना मबाइला रुमावसो थाबोबाय। रायज्लायनो र'। हेलौ। नै आइया रायज्लायनो मा फन हराखै नामा आइनो? बेसेबा गोसोखांदोंनो नोंखौ। नों आरो खबरखौनो लानो नागिरा। आइ नङाहाय मा आं दाखालिबो फन खालामदों। मैया सोलाबिखाय फन खालामाखैमोन आङो। मा बिहामजो मा खामानि मावसोदों सोलाबलायि? माबा आयै जोंफोरनि न' बोराइखौ आं मैया साफा खालामदोंमोन। लिरदोंमोनबो ओमफ्राय बामलेमाफोरखौबो साफा खालामदोंमोन। ओमफ्राय बिहामजो न'आवलाय खैदिनसो थाबावगोन? साननैसो थाबावनोसै आयै साननैसो थानानै थांसै। दे बिहामजो नोंनि गोसो खैदिन थायो था। आं जेबो बुङा बिहामजो। गोसोखांनायलाय गोसोखांदों नोंखौ बिहामजो। थेवब्लाबो आरो उफाय गैयाना नोंसा थिल्लु जाबायसो हारसिंखाय आंबो बोरैबा मोनो। बेनिखायनो नोङो जेसेबां थानो गोसो एसेबां थाबानो जाबाय। गोसोखांदों आंबो आयै। औलै माथो खालामबावनो हारसिंनो। थांनोनो होआखै आंखौ थांनो होथ'वाखै। जोंहा आलासि जानो फैयाखै मानो आयै? नोंखौ नायनो लुबैदों आङो। दे बिहामजो दिनै थांथ'ला दे नै दिनै बिग्राया थाङोनो। आङो साननैसोनि उनाव थांगोन दे। दे होमबालाय। ओमफ्राय बिग्राय नों फैनो नागिरदों? औ थांनि र' नोंसोर सानैखौ खबर लाना फैनि। दे होमबालाय फैबानो जाबाय। दे होमबा बिहामजो ओंखाम संनि र'। नै सासेया ओंखाम जायालासिनो थांनो नागिरदोंमोन ओंखाम संहैनि र'। बिनियाबा खालि ओंखाम जाया ओंखामखौनो जानो नागिरा। औहाय दे होमबा बिहामजो। औ दे आयै। नुदोंना बिबारि जोंहानि आइया बोरै? आं आगोलावनो बुंखादोंमोन जों आइया गुबुनफोरनि बायदि नङा होननानै। माने गासैखौबो बुजियोलै जों आइया। औ नंमारगौबो दे बिग्राय। नाथाय मोस्रोमलानि आइया बेफोरबायदि नङा। फैनोनो होआ। फैबाबो रायसो नाङो थानोनो होनो नागिरा। नाथाय जों आइया बेफोरबायदि नङा। नों फैनोबा? औ थांनि र'। नोंखौ बेसेबा गोसोखांदों। आं खिन्थु हर थागोन दै। प्रब्लेम जागोन नामा? आया माने प्रब्लेम जालाबायनो? मा साननो जेसेबां दिन थायो थाबानो जाबाय। बिल्लुआथ' नोंखौबो थानो होखायो गावगायासो थायाबा। एबार थांसै साननै थाना फैनोसै। दे बेरायना फैगोन अबावबा आलासि जानो थांगोन एबार आं। नंगौ दे होमबालाय जोंहा लायमोनाबो लानो थांगोन दे। दे नायनि। थांगोन दे थांगोन। दे जायो दे। ला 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 मोसानांगौलै मोसानांगौ मानोना आं जोबोद खुसि। ओइ बिबारि बिबारि मा खालामदों नों? फै सानैबो मोसानि। फै सानैबो मोसानि। आंजोंलाय मानो मोसागोनलै मालाय हाबायानो जाबाय मालाय हौवाजों मोसागोन आरो हौवाजों डान्स मारिगोन आंजोंलाय मानो मोसालाबायनो आं हारसिं सिंगोलसो आं दुखुसो आं दा दुखुबाबो मिनिदोंलै आं दिनै आरो लोंदोंबो दे आं दिनै लोंदोंबो।
ओइ आयै आंखौ गाज्रि मोननाङा दे आं तारमाने दिनै एसे लोंना फैदोंमोनलै अमृत फोजोंसार नोङो लोंना फैदों मानि थाखाय बै बिबारिनि थाखाय ना हा लाजिया नोङो बेफोरबायदि एक्टिंफोरखौ बिमानि सिगाङाव खिन्थिनो आरे हाबायानो जाबायनो नों बेखौ मानो टेनसन लाबाय थादों हा बिनि टेनसननि थाखायनो लोंदोंना दिनै मा मोनगोन नोङो फोजोंसार मा मोनगोन सोलायदो नोङो मानसिया सोलायदो ओइ आयै नों बुजिया माने लोंबा टेनसनफोरा खारोलै जाम्बिलाय मा बिनिखायनो आंबो लोंना फैबायलै आयै गाज्रि मोननाङा दे लाजिया नों आदा हा माखौ लाजिनोब्रा बिनानाव सना माखौ लोंबाथाय टेनसन खारो बेखौनो लाजिबाय नामा फोजोंसार आं नोंखौ मा होनना बुजायबावनो नोंहा बे बुहुमाव सिख्लानि आंखाल नांदों नामा हा बै बिबारनि थाखायनो नोङो फाग्ला जानो आरो नों दिनै लोंनासो फैबावदों माने नोङो बिबारनि थाखाय जोमै फाग्लाबो जासिगोन जाया आयै जायालै मानो टेनसन लादों आंनि सिगाङाव बेफोरबायदि एक्टिंफोरखौ दिन्थिबाय थानाङा दे फोजोंसार सिगाङावबो नोंनि थाखाय गोबां लासिं सिं जाबोबाय जोंफोरो न' हा बस्ति गासैखौबो फानजोबनो गोनां जादों दा आरो साला नोङो जोमै फाग्लासो जाबावनो नागिरदों हा नों मानो बेफोरबायदि नोङो जोंफोरखौ टेनसन होबाय थानो मोजां मोनदों नामा सानसे समाव जुवानि फाग्ला जादोंमोन दा नोङो हिनजावनि फाग्ला जानोसै हा एसे लाजि नोङो फोजोंसार लाजिनो रोंनांगौ गियान गैया साला एसेबो ओइ आयै लोंफ्लांबायलै दिनै लोंला दिनैनिफ्राय मा बुजिया ओइ आं उन्दुनो थांसैलै ला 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 मा बासि एक्टिंलै बेफोरलाय आं हालालै आयै आदाखौ नङा मानसियानो मानो एसेबो बुजिया बियो मोनसे टाइमाव ओरैबायदि टेनसन होदोंमोन बियो ओमफ्राय नै आरो होबावलायसिगोन एबार थरनै जोमै फाग्लासो जाबावसिगोन मालाय हिनजावनि थाखायनो मालाय हाबा जाखोन्दा हिनजावनि थाखायनो बेफोरबायदि फाग्ला जालायसिगोन बियो हाबायानो जाहैबाय संसारानो जाहैबाय बिहा नै थै बेफोरबायदिनो खैना नायनो नागिरबाबो नाङा होननानै बादा होबाय थायो बोरै मोजां जाबावनो आयै दा बियो आदाया दिनै लोंबाय माने बियो सानफ्रोमबो लोंबाय थासिगोन खोमा बेनोथ'हाय दा जोमै फाग्लासो जासिगोन खोमा मानसियानो आखलखौ मोजां नुवाखै आं बेनिखौ बुजायबाबो लाया थैथोंसै जेरैखि थैया मानो थैथोंसै आयु आंनि आइ बिखुनजोआ मासे मोजां मा आंखौ थाबावनो होलायदों बेफोरबायदि बिखुनजो अबाव मोननो एसेबां मोजां आयु माने आइया टिल्लुनि दुखुखौ बुजि मोनो नंमारगौ बिदि मासेबां अनसुलि बिखुनजो मोनखौ आङो खुसिखौनो लाख'नो हालाहाय मासे मोजां मार आब' ओइ आब' बा आं माबा माबि सानबाय दंमोन र' मा सानबाय दङमोन नोंलाय आंनि आइ बिखुनजोनि बागै टिल्लु थारैनो आंनि आइ बिखुनजोआ मासे मोजां मार माने गासैनिबो दुखुखौनो बुजि मोनो नों मिथिगौ ना टिल्लु आंखौ जेसेबां थायो थानो होदोंसो न'आव मा औ टिल्लु आंनि आइ बिखुनजोआ नोंनि दुखुखौबो बुजि मोनो माने नों हारसिं होनना मिथिगौ ना बियो बेनिखायनो आंखौ जेसेबां दिन थायो थाबाय थानो होदों बिदि होननानै एसेबांबो दिन थानाङा आरो गेजेर गेजेर थांबानो जाबाय माने मानसिफोराबो नोजोर होयोना औ बेखौनोथ' सानदों आङो आंनि ससुरालनिफ्रायथ' जेबो प्रब्लेम गैया नाथाय मानसिफोरासो एसे माबा माबि सानगोन खोमा बेनिखायनो गेजेर गेजेर थांबानो जाबाय माने बेयाव आधा ओमफ्राय नोंनि ससुरालाव आधा थाबानो जाबाय बिदि होननानै गाबोन समफोरनो थांनाङा आरो आंखौ नागारनानै थाङा र' साननैसो थाथारबावनोसै ओमफ्राय नोंस्रा गुमिया फैयोनो एहे गुमिया फैयोनो ओइ होमबालाय हाथा खालामनो थांसै आं थांनाय ओमफ्राय आब' मा बेदर लाबोनांगौ दाउखौनो लाबो दे जागोन दे र' ओमफ्राय मा नोंहा मा जाखो लैथोस्रिया ब्लगखौ खुलिबायना खुलियाखै खुलियाखैलै आब' बै सासे मानसिखौबो मा होनबावनो दसेनो गाज्रि मोनो दे नों बेखौनो टेनसन लाबाय थानाङा खुलिगोन दे बियो नोंजों रायज्लायालासिनो थानो हागोन बियो एसेबां दिन हाया माथो नों नायबाय था गाबोन समफोरनो खुलिगोन बियो आं रायज्लायगोन सानदोंमोन नाथाय आरो बोरैबा मोनखांनानै रायज्लाया सानबाय आं नांलाया दे आब' नोङो रायज्लायनो नाङा बेखौनोथ' ओमफ्राय बै फोजोंसार फाग्लाया हरबावाखैबा नोंनो गोदान नाम्बारजों
हराखै हरला खोमा दे बावबाय बियो आंखौ आंनिबा बावाखै बियो है तिलु बेफोरबायदि बुंनाङाहाय मा बोरैबा मोनो आङो जेनेबा एसे गिखांनाय मोनो थै नोंखौलाय मा खालामनो हानो बेलाय फाग्लायालाय माने नोंखौलाय बोरै बावनो हानो आब' बियो दानो बावनो हानाय नङा आंनिबा मिथिला आरो थेवब्लाबो आगोलनि बायदि नंला खोमा दे हरला माथो आंनियाव दे हरलाबाथ' मोजाङानो देनाय दे थांसै आं आब' ओमफ्राय माबा आइ बिखुनजोखौबो लिंनो हायामोन आरो नोङो लिंहरदोंमोनहाय फैयानो मालाय बै खेबसेयासो फैसिगोननो दे फैनो होबानो जाबाय आइ बिखुनजोखौ खेबसे खुलुमगोनलै आं मा एसे मोजां मार आंनि दुखुखौ बुजिदों गुबुनफोर बायदिबाथ' जेबो बुजिखौनो मोननाय नङामोन बै मोस्रोम आब'लानि बिखुनजोखौनो नाय फैनोनो होनो नागिरा जागोन दे खुलुमनो हागोन नोङो औ खुलुमगोन थर' आंनि बाथ्राबो सानलायोबा आंखौबो टेनसन खालामलायोबा खुलुमगोन थर' दे होमबा थांनोसै आं दे थां औलै थारैनो आंनि आइ बिखुनजोआ मा एसे मोजांमार बेनिखायनोथ' फिसालायाबो मोजां आरो खाफाल मोजांखासै आंहा बेफोरबायदि बिखुनजो मोनबाय नङाबाथ' न'आव फैनोनो होनाय नङामोन फैनो होबाबो बेफोरबायदि थानोनो होनाय नङामोन एसेबां दिन आइदै बिजिलायाबा थैगोन आं दिनै बेफोरबायदि बुयो नालाय सोरबा बिमाखौनो आइदै पापि फिसाला आइदै सानफ्रोमबो बुनो नागिरो बिहामजाबो बादा होनो गारै लोगोसो जायो मालाय आबै थुनथुनियाबो आंखौ बुनाङा होनबाथाय गथ'खौ न' सिङावसो लाना खारो आइदैलै ओरैबायदि बुखादोंना लासै लासै थाबायना थांसै र' औ आयंसो माथो अबावलै सगाव थांनि र' फाखोसे थांना फैनि बा मालायनिलै आयं थांनो आरो ओरैनो थांनो नायदों आंबो थांनोसै नामा नोंजोंनो आयं नाङा दे नाङा आंजों थांफानो बुरि मानसिफोरजों थांफानाङा नोंहा सिख्लाफोरजों थांबानो जाबाय गावजों थांफा जानो गिसिदों थांसाबबाय मा नोंजों ओरैनोसो बुंदों लायो आरे थाङा गिनाङा नोङो गियाखैहाय मा दे थाथ' थांसै आंहा थां सिंग्रा लाबोफादे आंनो नयसो सिंग्रा नङा माइबा लाबोगोन आं आइया बुरिया जा देन्जारखालै गायदायानै मायो थुनथुनि नोङो जोंहानि आबैखौ नुनाय मालाय सगाव थांबाय मा नोंखौ लांफायाखै नामा लांफा जायासै नोङो सगाव माने आबैया डक्टरनावसो थांदों डक्टरनियाव मा जादों माबा गायदायानै नों रावनोबो खिन्थानाङा दे जोंहानि आफायाबा आबैखौ थिगसे बुयोसो मा नोंसानि आफाया बुयो आया बिमाखौनो बुबाय ओमफ्राय मानो बुयो आयंखौलाय मानो बुयो माबाबा सानै आफाया आबैखौ सानफ्रोमबो रायबाय थायोसो नोङो जुदा जादो नों आलादा जादो जोंफोर जाबाय थानो हाला नोंखौ होननानै रायसियोसो आफाया ओमफ्राय आबैया मायबा मायबि बुंबाथाय माबा आफाया बुयो आबैखौ थिगसे बुखायोसो तखन गिदिर लानानै ओमफ्राय आइयाबो बुसो बुङो ओमफ्राय आङो बुनाङा होनबाबो आइया आंखौ न' सिङाव लाङो आबैखौ खेबसेल' नङा बुबाय थायो आफाया इया माइसेबां पापि फिसालालै फिसालाया सोरबा बिमाखौ बेफोरबायदि बुनो हामगौ पाप नांगोन बिबो सानसे बुजागोन फिसालाजों सानसेबाबो बुजागोन बिबो नोंनि फंबायजों बुजागोन नोंनि फंबाया जेब्ला गिदिर जागोन हाबा खालामगोन अब्ला बिबो बुजागोन पाप नाङो नामा बिफाखौ बुबानो बिमा बिफाखौ बुबा पाप नाङो थर' बेसेबा पाप नांखायो मिथिबाय मालाबाबो बुनाङा मिथिबाय होमबा जोंहानि आफाया आबैखौ मानो बुबाय थायो दे आरो आबैखौ मानो बेफोरबायदि जुदा जानो होबाय थायो रावनोबो खिन्थानाङा दे आनै आंखौ नङाबा आइमोना बुगोन रावनोबो खिन्थानाङा होनना बुंखायो दे रावनोबो खिन्थाया दे ओमफ्राय आबैखौ ओरैबायदि बुखादों बल्ला बल्लि जालायदों बिजि लानो थांदों खोना आबैया गसाइ बेफोरबायदि बुथारो आरो सोरबा बिमाखौनो आंबो आबैजों थांफानो नागिरदोंमोन ओमफ्राय आबैया आंखौ लांफायासै दे अबावबा बुबावगोनसो नोंसा आफाया नोंसा आबैखौ थां नोंबो थां थुनथुनि न'आव थां नङाबा नोंबो बुजागोन थांनि र' आइया आयंआ गाव गायनि असे फिसालाया न'आव फैफिननायखाय अम्बिकिखौ होखालायबायमोन आयंआ दा फिसालाजों बुजाबायसो
मोनदों साला बेबो अम्बिकिखौ होखारहरनाया। अम्बिकिखौबो अनसैमोनलै बे आयंआ उन्दैयाव। खांनो लाबोनाय फिसाजोबाबो बेसेबा अनोमोन। नाथाय फिसालाया फैफिननाय लोगो लोगोनो अम्बिकिखौ होखारहरबायलै। बै फिसालानि बाथ्रा लानानै होखारहरनाया दा थाब नांजादों खोना आयंआबो। अम्बिकिखौ आलाय सिलाय दाबा अम्बिकिया अबाव दंहैयो नुलाबो खबरबो मोनलाबो दै। अम्बिकि नोंखौ खेबसे नुनाय मोनबा गोसोखौ गोजोननाय मोनगौमोनलै। नोंखौ गोसोखाङो आङो मोनथिबायना। खम फट' उथियोमोन खम माबा माबि जायोमोन सानैबो नांज्लायोमोनबो। हाल्ला आयंआबो फिसाला असे होननानै अननानै बा नोंखौ होखारहरलायनाया दा मोनदोंना बुजायोसोनो फिसालाजों। इजि लालायनाय जाबायनो आयंआ। ए हामदों साला हामदों। अम्बिकिखौ फिसिनाय फिसाजो होननानै होखारहरनाया मोनदोंना। अम्बिकियासो नोंखौ नायगौमोन खोमा। खोब दालाय माथो असे फिसालाजोंनो थाइगिर फिथाइ सिरिनाय होजाबाय।